खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 6 डिसेम्बर 2022 बाराय मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय हारमुतियाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 3 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 6 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय आसादुर रहमान आरो आमिर हुसैन। गुबुन सासे थैनाय सुबुंनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। अदेबानि बे सुबुंखौ रायजो राजाफ्रा सिनायनो मोननाय जायाखै। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। गिथाव बाथाव अर खामदों। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठ ओनसोलनि सिङाव थानाय अमृतनगर नेपाली बस्ती ओनसोलाव हरखाबै गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायजों गोबां लाख रांनि मुवा बेसादफोरा खामनानै सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। नाथाय बे अर खामनायजों रावबो जोखोम जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायाखै आरो बे अरा गिबियाव माजों खामनायमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। गुबै दायनिगिरिया गावखौ गथायदों। आसामनि डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव जानाय रेगिं जाथायनि गुबै रेगिं खालामग्रा दायनिगिरिया गावखौ तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय लेखापानियाव पुलिसनि आखायाव मैया फुंनि समाव गावखौनो गथायबाय। गावखौनो गथायग्रा गुबै दायनिगिरिनि मुङा जाबाय राहुल छेत्री। राहुल छेत्रीजों लोगोसे दासिमाव रेगिं खालामनाय जाथायाव लोब्बा थानाय गासै 7 दायनिगिरिफोरा एरेस्ट खालामजाबाय। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव गुबुन गुबुन रोखोमनि जुलि जानायखौ नुनो मोननाय जायो। बेबायदिनो सासे सुबुङा खेबसेनो 2 बिसिखौ जुलि खालामदों आरो केस थिसनजादों। महाराष्ट्र रायजोनि सोलापुराव सासे सेंग्राया 2 जेवजा बिब' आरो बिनानावखौ मोजां मोननायनि जेयाव फासायनानै 2खौबो खेबसेनो जुलि खालामदों आरो बे जुलि खालामनाय जाथाया आथिखालाव हादोरनाङैनो गोबां सावरायजागासिनो दङ। जुलि खालामग्रा सेंग्रानि मुङा जाबाय अदेबानि हौवा गोदाननि मुङा जाबाय अतुल उत्तम आरो 2 हिनजाव गोदाननि मुङा जाबाय रिंकी आरो पिंकी। रिंकी आरो पिंकीया IT इन्जिनियार आरो अतुल उत्तमा ट्राइबेल एजेन्सि महरै खामानि मावो। उनाव बे खेबसेनो 2 जुलि खालामनाय जाथायखौ खौरां मोननानै राहुल मुंनि सासे सुबुङा अजद दैखांनायाव पुलिसआ अतुलनि सायाव एबा हौवा गोदाननि सायाव केस लानाय जादों। दा बे जाथायनि सायाव महाराष्ट्र पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आरज गाबबाय थानायावनो सासे फोरोंगिरिया अबथिरायै जिउ गोमादों। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय बिरेलियाव सासे 23 बोसोर बैसोनि फोरोंगिरिया गावसोरनि फरायसालियाव आरज गाबबाय थानाय समाव हरखाबै बिखा सानाय जानानै एबा हार्ट एटेक जानानै गोलैनानै जिउ गोमानांगौ जादों आरो बे जाथाया JK एकाडेमि मुंनि गंसे फरायसालियाव फुंनि समावनो जादोंमोन। थैनाय फोरोंगिरिनि मुङा जाबाय गबिन। नालेंखर जानानै जिउ गोमानांगौ जादों। तेलेंगाना रायजोनि सिङाव थानाय निकन्दा मण्डलाव सासे 1 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ नालेंखरनि मोनसे थुख्राखौ मन'फ्लांनानै अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। गथ'नि बिमा आरो बिफा माल्लु आरो कबिताया गावसोरनि गथ'नो फुजायाव होनाय नारेंखलखौ होदोंमोन आरो गथ'आ बे नालेंखरखौ मन'फ्लांनायाव बे जाथाया जादोंमोन। गथ'खौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हायासै। उदखारिफोरनि दन्दरखौ नागिरनानै मोन्दों। जम्मु एन्ड काश्मीरनि सिङाव थानाय किश्तवाड़आव रौनिया हानजाया गोख्रों सिग्रोमनानै उदखारिफोरनि एरसोनानै थाखुमाग्रा जायगाखौ नागिरनानै मोन्दों आरो बे जायगानिफ्राय गोबां बिबांनि गुलिफोर, बमाफोर आरो 2 AK-47 राइफलनि मेगजिनबो बोखांनो हादों। नाथाय बे जाथायाव लोब्बा थानाय सासेबो उदखारिफोरखौ एरेस्ट खालामथ'नो हायाखै। उत्तर प्रदेश रायजोनि गंसे मेडिकेल कलेजनि सासे 21 बोसोर बैसोनि फरायसाया कलेजाव कलेजनि गुबुन फरायसाफोरजों इनाय खालामजाबाय थानायनि थाखाय गावनि हस्टेलनि रुम सिङाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय शैलेंद्र शंकर। दा बे जाथायनि सायाव उत्तर प्रदेश पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ।
आसाम कंग्रेस हान्जानि गोख्रों दैदेनगिरि आरो आसाम कंग्रेस हान्जानि एमएलए देबबात्रा सयकिया बिथाङा एमपि आजमलनि बेरेखा शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय सिमालागुरि पुलिस बादायाव एफआइआर होदों। आजमला आइजोफोरनि सायाव बेरेखा बाथ्रा बुंनायनि थाखाय आरो मुगैथाव बाथ्रा बुंनायनि सायाव आजमलनि बेरेखा एफआइआर होनाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।